अबेनावमोन जोंनिया आच्छा बरमायाव थांलायनोसै प्रेसनि सुट बिजाब जोंना सेबखांसालियाव थांलायनि ओमफ्राय जानाय लोंनाय उखैबाय जानाय लोंनायखौ बरमायाव खालामलायनोसै बोरमायाव जानाय लोंनाय खालामग्रा दाथ' बाजार नालाय दिनै ओंखायनो एसे मानसि गेदारिं जागोन ओंखायनो जानाय लोंनायखौ खालामगौमानि एसे खमायनो हागौ मानसिफ्रा जाग्रोहैनोसै बेदरजों एसे लेटके थांसिगोन आरो ना एसे लेटजों थांसै जाग्रा लानि उखैबाय ना सेंग्राफोर उदैया खुरजोब्बाय न' बेटार नामा खासा रास्ता मा एसे फैगोन नालाय आङो दा एसे फैगोन नालाय देलाय हाबफैलाय नोङो नै बेबायदिनो थानांगोन दामानि फ्रेमखौ मेनटेन खालामनो नांगोन गारि गाहायाव बे थांदो रेडि मा खालामनांगौ लोगोफोर संदान फिल्मनि शुटिं लादों जोङो बरमायाव दा शट लाखांनानै दान्दिसे सायाव जिरायदों आरो मेकआप होगासिनो दं सोरखौबा बेखायनो नोंथांमोना दान्दिसे नायलां आरो भिडिअखौ नायदो लोगोफोर दिनैनि शटआव गावबागाव शट थानाय आर्टिस्टफोरा सोर दं दिनै माने बेखिनि आर्टिस्टआ शट दङ माखासे मानसियानो गंनै गंनै जोङो मबाइल लानानै बरमायाव फैनानै बेखिनि आर्टिस्टआ शट लागासिनो दं आरो नोंथांमोना नायलांदो दान्दिसे दैखौ लाबोला दैयाव बे दैखौ लाबोदो ना दिनेश दादामोना सिगाङाव अनसुमियाबो सिगाङाव थांग्रोबाय बेयाव लोगो नामा साखानायाव खुगा खाथिनायखाय माने बाथा मोनलायलायाखै बेखौ मा होनो मा गेट होनो बरमा अभारब्रिज गेजेर गेट नामा wah youtuber आउट जाना हाबलांनायखौ खनसे लादो ज'दागोन बे न'आ मेब्ला सिकारिनि आदानि न' अनसुमिनि न' आरो ओमफ्राय लोगोफोर भिडिअखौ दिनै बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों